गोसोआवथ' गोजोननायखौनो होननांसिगोन, गोजोननायानो मोनदों। प्रथम खोनाजेनबा नंगौना नङा उगुल थुगुल जादोंमोन। आदै थरान बर'निफ्राय फन मोननानै माने नंमारगौ माथो सानबाय आरोखि, दा गोजोननाय मोनदों थारैनो। मा बिजाबनि थाखाय? बान्था फोसावजानाय बिजाबनि मुङा बुहुमा बयनिबो, माने बेयो गथ'सा खन्थाइ बिजाब। 2019 मायथाइयाव बड' पाब्लिकेसन बर्ड, बड' साहित्य सभाया दिहुनना होनाय बिजाबमोन बेयो। ओरैनो मानि सायाव बांसिन बेस खालामनानै लिरनाय? बे खन्थाइया गथ'साखौ थांखिनानैनो लिरनाय गथ'सा खन्थाइ बिजाब। आसा खालामदोंमोन आसाया आं बे बिजाबाव मोनथारगोन होननानै नङाबाबो मालाबाफोर मोनफ्लांबायनो हागौ नामा साननाय मोनसे दंबाय थायोमोन आरोखि। मालाबाफोर मोनफ्लांबायगोन खोमा साननाय दंमोन आरोखि। दिनै एखे बिदि हथात मोनगोन सानाखैमोन आरोखि। बेनि आगोलाव मा दासिम गांबेसे? दासिम गांब्रै खन्थाइ बिजाबल' दिहुननो हादों आं, मालाय बायदि गोबांद्राय लिरनो हायाखै। गिबि खन्थाइ बिजाबा रजनि बिबुंथि खन्थाइ बिजाबमोन, 1992 मायथाइयाव। बिनिफ्राय नैथिया 1997 मायथाइयाव, बेबो गथ'सा खन्थाइ बिजाब, बिदोमाय खबाम मुंनि। आरो थामथि खन्थाइ बिजाबा 2014 मायथाइयाव नुजादोंमोन। बिजाबनि मुङा आं मानो थांनानै थागोन। बेनिफ्राय नैबे दा बान्था फोसावजानाय खन्थाइ बिजाबा 2019 मायथाइयाव बर' साहित्य सभाया दिहुननानै होनाय बिजाब, गथ'सा बिजाब। दा बेवहायनो आङो बान्था मोनदों होननानै फोसावजादों। दासिमबो लिरबाय थायो? लिरनायखौ गारा आङो, जेसेबांसिम देहाया थिनो लिरलांबाय थानो नाजागोन। बिनि बादैबो आं रायथाइफोरबो लिरो, सल'बो लिरो। रायथाइ बिजाबा महर मोनथ'वाखै, साफायोब्ला बिजाब गांसे महर मोनसिगोन, साफायनो हानाय जायाखै। दा सुंद' सल'फ्राबो दंसै, गथ'सा सल' दङ, बिनि बादैबो खन्थाइ गांसे प्रेसाव दङ, बिदि आरोखि। दा माला मोगथां महर मोनो एसे नेनायबावनोसै। इयुन जोलैखौ मा बुंनो? इयुन जोलैनि थाखाय आङो बिसेसकै लाइमोनफोरखौ खावलायनो लुगैयो, लिरनाया बहुद मोजां खामानि माने लिरनायजों मानसिया लाइनाव फैयो। आं बेखौ नुयो आरोखि, आंनि स्टाडिनि लामाजों आं नुहुरो। माने जोंनि आइजोफोरा लिरनांगौ, जिहेथु आइजोफोरा बिबाना बांसिन, बे बिबानफोरनि गेजेरावबाबो लिरनायाबो मोनसे बिबान होननानै साननानै आवगायबो। दानि लाइमोनफोरा फरायनाया जोबोद माने बाङाय जालांबाय, मबाइल लानानै बिराद बेस्थ' थायो। बिनि बादैबो लिरनांगौ। बिजाबनि आमेजआ, बिजाबनि थावनाया आलादा, मबाइलनि थावनाया आलादा। बिजाब महराव बोदलानानै फरायनाया बहुद मोजां। आं बेखौनो खावलायगोन, बयबो लिरनांगौ। बिसेसके आइजोफ्रा लिरोब्ला बहुद मोजां। हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।